राङापारा दख'र दुलाराय बर' फरायसा आफादा मिरु दुलाराय बर' फरायसा एबा सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियैनो बेसेन नाङै फोरोंथाइ मावबादाखौ दिनै बेखेवजेनबाय। दा जोंहा दिनै राङापारा दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो गोजौ फरायसालिनि थाखो 9 आरो थाखो 10 नि फरायसा फरायसुलिफोरखौ जोङो बयखौबो जमा खालामनानै दिनै बिहुराम गेजेर आरो गोजौ फरायसालिनि बे फरायसालियावनो बे मावबादाखौ खुंनाय जादों। आरो बे हाबाफारियावनो जोङो दिनै बेखेवगिरि महरै सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां जाफुं बसुमतारी लोगो सोलोंथाइ नेहाथारि बिथांखौ जोङो मोननो हादों। दा बिथांनि बेखेवनायावनो दिनैनि बे फोरोंथाइ मावबादाया जागायबाय आरो बे बेखेवनाय हाबाफारियावनो जोंनि राङापारा दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि, आथिखालाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे नेहाथारि बिबान लानानै खामानि मावबाय थानो हानाय मानगोनां बिरदा बर'खौ जों मोननो हादों। आरो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिनो सासे गाहाय नेहाथारि बिथांखौबो जों मोननो हादों आरो सासे सुबुं फोनांजाब नेहाथारि रबिराम बसुमतारी बिथांखौबो जोङो मोननो हादों। दा बे समाव जोङो बेखौनो बुंनो सानो दिनैनि बे बेसेन नाङै फोरोंथाइ मावबादाखौ जोंनि राङापारा दख'र दुलाराय बर' फरायसा आफादा खोब गोसो खुसियै बे हाबाफारिखौ जों मावफुंदों। आरो बेयावहाय जोंहा दख'रानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो फरायसालिनि गोजौ फरायसालिनि फरायसा बिथांमोना बाहागो लाफैदों। दा बे बाहागो लानायाव जोंहा दिनै गिबि खेब महरै बा दिनै बेखेवजेननाय महरै जोंहा थाखो 10 नि फरायसाफोरखौ गासै 64 जन मोननो हादों आरो थाखो 9 नि फरायसाफोरखौ जोङो 50 जन मोननो हादों। दा जोङो फोथायनाय दङ गाबोन सबनिया बेबायदिनो गथ'फोरा फैबाय थागोन। दिनै बोथोराबो खोब एसेबां मोजां नङा, फुंनिफ्रायनो अखा हाबाय थानाय। बेनिखायनो दिनैनि बे हाबाफारियावहाय गथ'फ्रा जानांगौ सम्भब फैनो हायाखै। दा बे समावहाय जोङो दिनैनि थारिखआवनो दा बेलासियावबो आन्डार 13 जोलुर बादायलायनाय बा जोलुर कचिं दङ, बेखौबो जोङो दिनैनि बे समावनो मावफुंगोन। आरो बे सोलोंथाइखौ सानबेसे? बे फोरोंथाइ मावबादाखौ जोङो ओरैनोथ' 1 दाननि बिथोन दङमोन, अब्लाबो जोङो 1 दानखौ बेयाव मावफुंनाय नङा। जोङो 15 बा 20 दिननि गेजेराव बे मावबादाखौ जों फोजोबहैगोन। आरो मा साबजेक्टफोर दङ? जों बेयावहाय गोरलै सानखान्थि, गोरलै बिगियान आरो इंराजि रावखान्थि बे 3 आयदाखौ लानानै बे मावबादाखौ होनाय जादों। दा सोलोंथाइ लागिरि गार्जेनफोरनि सायावहाय आरो बिनि सायाव मा बुङो? गार्जेनफोरनि सायाव बेनो जोंनि उन्दै उन्दै फरायसा बिथांमोना नैबे समावहाय गरम बन्द होननानै फरायसालियाव फैनो बा नैबे फ्रि कचिंखौ लानो बानाय मोनगोन। आरो बेनिखायनो आं गार्जेन बिथांमोनखौ फोरमायनो सानो, गार्जेन बिथांमोना गाव गावनि फरायसाफोरखौ नैबे गोलोम बोथोरनि 30 दिन सानावहाय जाहाथे न'आव ओरैनो थायालासिनो नैबे जोंनि दख'र आफादजों बेसेन नाङै बे सोलोंथाइ मावबादा होनायावहाय गाव गावनि गथ'खौ जेरैखि जाया फैहोनांगौ। बिनि थाखाय आङो गार्जेन बिथांमोनखौ गुरै खावलायहरो। आरो दिनै राङापारा दख'र दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे बिहुराम बर' गेजेर आरो गोजौ फरायसालियाव 25 साननि थाखाय गोलोम बोथोरनि जि बेसेन नाङै फोरोंथाइ मावबादा बेखौ दिनै जागायबाय। दा बे जागायनायाव आं फैनानै बेखेवगिरि महरै जोबोद गोजोननाय मोनदों। मानोना बिथांमोना फरायसाफोरनो फोरोंथाइ होनो थाखाय 3 आयदाखौ सायख'नानै लादों। सानखान्थि, बिगियान आरो इंराजि रावखान्थि। दा बे 3 आयदाखौ बिथांमोना फोरोंनो थाखाय फोरोंगिरि थिसननानै लादों। आरो बेनि गेजेरजों फरायसाफ्रा जे रोङै बेखौ रोंफुंनो हागोन। आरो न'आव थास्लायस्लाय बिथांमोना गोलोम बोथोरनि बन्द समाव जे बेहायनो फैनानै जे सोलोंनांगौ बा रोंनांगौ बेखौ सोलोंफैनो हायो। आरो बिथांमोना बे सोलोंनायनि गेजेरजों बिथांमोना पासनि जे हार बेखौ बांहोनो हायो, बा गावखौनो फेल जायालासिनो पास खालामनो हायो, बा पार्सेन्टेजखौबो बारायनो हायो बिथांमोना बेनि गेजेरजों। आरो बिथांमोना जे बेहाय रोङैखौ सोंनानै लाफैनो हागोन आरो फोरोंगिरि फोरोंनायखौ मोजाङै नायनानै माने सोलोंना लानो हायो। आरो नैबे दख'रायावबो जि सिगांनिफ्राय होबोबाय थादों कचिंखौ, दा बेबायदिनो होनायखाय नैबे दख'रायावबो पासनि अनजिमाया बांबोबाय थाखादों। आरो आं आसा खालामदों नैबे समावबो पासनि अनजिमाया बांगोन। जे जिल्लानि सिङाव गुबुन गुबुन दख'रा आफादफ्राबो बेबायदिनो कचिं क्लासखौ होयो। आरो बेबायदिनो दिनैबो राङापारा दख'राया दिनै जागायदों। दा बेहाय फरायसाफ्राबो
बाहागो लाफैदों आरो बाहागो लानायनि गेजेरजों बिथांमोना जि 25 साननि जे कचिंनि हाबाफारि बेखौ जाफुंहोगोन होनना आं आसा खालामदों आरो बेनि गेजेरजों बिथांमोना जे रोंनांगौ जे सोलोंनांगौ बेखौ सोलोंनानै लायो बेखौनो आं हास्थायदों। मा थाखोनिखौ फोरोंनाय जायो? बेहाय थाखो 9 आरो थाखो 10 खौ लानानै बिथांमोना जोंनि जे बेसेन नाङै फोरोंथाइ मावबादा बेखौ जागायदों बा बेहाय फोरोंनाय जादों। जे गोलोम बोथोर होननानै माखासे गारजेनफ्रा न'आवनो खामानियाव सोरखौबा लोहाबना दोननो नागिरो बा सोरबा ओरैनो न'आव राङा फाङा थायो बा सोरबा ओरैनो आलासि जाबथिंलाबायनानै थायो। दा बेफोरबायदि फरायसाफ्रा नैबायदि कचिंआव फैयोब्ला आरो कचिंआव फैनानै सोलोङोब्ला बिथांमोना गावसोरनि रोंनायखौ रोंनो हायो आरो गावसोरनि फरायनाया कन्टिनिउ जायो जाहाथे थाथ'आ गेप जाया। होनब्लाना सासे फरायसाया जिखिनि रोंनांगौ बेखौ रोंफुंनो हायो नङाब्ला सासे फरायसाया जिखिनि रोङोमोन बेखौबो बावगोमायो। रोंनाय सुबुङाबो माने मास मोनसेसो बेबायदि बन्द' थायोब्ला रोङै जानानै थायो बावगोमाजोबो आरो बेनि जाहोनावनो फेलआबो जायो। दा बेनिखायनो फेल जाया जाहाथे पास जायो पासनि अनजिमाया गोबां जायो। दा बेखौनो हास्थायनानै नैबे दख'रायाव जाहाथे साफ्रोमबो फरायसाफ्रा कचिंआव बाहागो लाफैयो आं बेखौनो खावलायहरबाय।